দুর্গা পূজার আগতে সমাপ্ত কৰাৰ বাবে চেষ্টা কৰিম। खमर बर'नि गियाना सोरखौबा बुहोनाय सोरखौबा मानसि फाथायनाय बुहोनाय थाखा होनानै बुहोनाय अबावबा हा फाननायसो जागासिनो दं माथो। गाव गावनि फेसबुक पेज इउटुबनि गेजेरजों सानैसो व्यक्तिफोरा गारामा हब्रा होसिख्राव थिग जेरै बिथांमोननि पार्टीनि जिहेतु फुल फर्म एब्रिभिएशना फोरमायो थिग बेबायदिनो बिथांमोना दिनै बिथांमोननि पार्टीनि जि एक्चुअल महरखौहाय नैबेबायदि होसिख्रावनानै फोरमायगासिनो दङ जे दिनै बिथांमोना प्रमोशन पोस्टारिं नि अनगा फोसावनायनि अनगा एक्चुअल महर होनो हायिखौ फोरमायदों। प्रमोद बर' बिथांनि गुन गायदों नाथाय मोगथाङाव रायजोफोरा नुवाखै। दा बिदि बेलायावहाय बिथांमोना माखौ गुन गायदों आरो सोरखौ खोनासंदों जिहेतु दिनै 5 बोसोरा आबुं जाबाय, स्पष्ट जाफैबाय, क्लियार जाफैबाय जे जेननाया खाथां होनजायो। बे आंनि व्यक्तिगत अपिनियन नङा, गोबां रायजो राजाफोरनि अपिनियन। हयथ' बिथांमोनाबो बेनि फारसे मोनथिया नङा, मोनथिखाजोबनानै दङ, थेवब्लाबो गोसोखौ बुजायनो नाजादों, सान्त्वना होनो नाजादों जे थारैनो 5 बोसोरनि जे बिथांमोना एसुरेन्स होनाय बे लासै जाबायदि रायजो राजाफोरखौहाय थगाय थसिबाबो बुरखायनानैब्लाबो लोगोआव लाफानानै नैबे समखिनिखौ नेहोनो हाबाय, बारग'होबाय समखिनिखौ। दा मा मोनदों मोनाखै आं बेखौ बुंनो थांला, खहायाथ' गोबां जाबाय जिहेतु मोनसे स्पिडि प्रसेसआव डेभेलपमेन्टनि लामाजों थांगासिनोमोन, जायनि जाहोनाव जों दिनै नुदों जायखौ जोङो सुथुर होननानै सानोमोन, जायनि फारसे जोङो गोलाव सम आन्दलन नांबोदोंमोन, गावखुंथाय गोहो नागिरनानै दिनै बेखौ मोननायनि उनाव पलिटिकेलि हांगार माखासे सानैसो दैदेनगिरिफोरनि जाहोनाव बिथांमोननोबो बे सुबिदाखौ होबाय सोलायनांगौ होननानै। दिनै सोलायनायनि महरा ओरैबायदि सोलायबाय जे दिनै जाखिनि दंखायोमोन, जाखिनि जोंनावहाय समायना रमायना सोरगिदिं दिनै गोबांथार इनफ्रास्ट्राक्चारखौनो होन नायथावना जाहांबायमोन, दिनै बियो बायग्रेब जिग्रेब जानानै दङ। अबस्थाया जोबोद गाज्रि। बबे मोनसे समस्थिनि खोथाखौ सावरायनो दिनै गोदान होननाय जिनिसखौ जोङो नायनो थाङोब्ला जिहेतु जाखानाय जिनिसा दिनै बायग्रेबनानै दङ, बेखौ जोङो नुनो मोनदों। रायजो राजाफोरनि खुगा दिनै जे स्ल'गानजोंहाय बिथांमोना फैदोंमोन, बे स्ल'गाननि अपोजिट रिएक्सनखौ जोङो नुनो मोनदों। दिनै मोनसे गोथार आफाद बायदिया सोंखारि जानो गोनां जादों। दिनै सोरखौबा लेन्ड माफिया होनदों, दिनै सोरखौबा दालाल होनदों। बेफोरबायदि खोथा जोङो खोनानो मोनदों। दिनै हासिबजों जोङो सोरांबानो जोंनि न'नि लांगोनानि सिलाखौहाय फोसाबो, सिबनानै जोङो साफ सिखोन लाखिनो नाजायो। बै हासिबजों माने मा होननाय जादों, माने सिबगार हरगोन होननाय जादों। बेफोरबायदि जोंनि जायखौ जोङो बयनिख्रुइबो बर' बिमा हिसाबै जोङो सिनायो, जायनि गाननाय जोमनायनि जाहोनजोंनो जोङो दिनै मोनसे इउनिक कालचारखौ जोङो दिनै रिप्रेजेन्ट खालामनो हायो। आरो गेजेरावनो बेफोरबायदि सानैसो व्यक्ति दिनै बबेनिफ्रायबा माने धुमकेतु बायदि फैनानै गावखौनो सासे समाज सिबियारि होनानै दिनै गावनि आइडेन्टिटि होनो नाजादों। दा बेफोरबायदि गोबां माने पलिटिकेल माखासे डार्टि गेमफोरा दिनै सोलिगासिनो दङ। नोंथांमोना हयथ' बेखौ नुबाय, आं बुङाबाबो जासिगोन। दा बेफोरबायदि समाजाव दैदेनगिरिफोरा सोरनि थाखाय सुबिदा मोनगासिनो दङ। आरो दिनैसो मोनसे बिराद साननो गोनां मोनसे आपडेट फैदों, जिहेतु बावैसो सानसे साननै सिगां UG, PGT, LP, UPनि जे एपइन्टमेन्ट फोसावनाय, नैबेनि फारसेबो दिनै नैबे अजदखौ नुनो मोनदों। दा बिथांमोना सोर नङा बेखौ नोंथांमोना निश्चय भिडिअ नायनानै बुजिखाबाय। बिथांमोना मानि फारसे इसारा होदों, दा बेखौ जोङो स्पष्ट जायाखै, जिहेतु आं बेनि फारसे गोबांथार बुंनो सानाखै। बिथांमोना RTI खालामदों, बेनि एक्चुअल रिजाल्टआ फैगोन। दा बेखौहाय गभर्नमेन्टफोरा बेसेबां फेयारलि डिल खालामगोन बेबो नायनो गोनां बाथ्रा। जिहेतु बिसायख'थिनि सम, बिथांमोननि RTI खालामनाया एप्लिकेसन जे होदों बेयो थाबैनो जुदि मोनोब्ला जोबोद मोजां। हयथ' बेखौ बिथांमोना नाजानोबो हानाय, बा
रिजाल्टखौहाय थाबैनो होआबो जानो हानाय जितु बिथांमोना OMR सिटनि बाथ्रा बुंदों एक्चुअलि पार्सेन्ट मोननाय मोननि बेनि फारसे बिथांमोना गोबां बाथ्रा बुंदों बेखौ जोङो उननि समावहाय मोनथिलांगोन बेनि गेजेरावनो आरो मेन गुबै टपिकसिम आवगायनायनि सिगां क्रकडाइल टियार्स माने माखौ बुङो रायजोफोर नैबेखौ नोंथांमोनाव सोंनो लुगैदों दा जितु जोङो नुबाय सम सम जोंनि जि बे एखे लेभेलनिफ्राय फैनाय बिथांमोना आफादखौ सालायदोंमोन मोनसे समाव माने जोंनि माहारि आफाद दिनैनि समावहाय बिटिआरनि CM प्रमद बर' बिथांखौबो जोङो बे क्रकडाइल टियार्सखौहाय बाहायनाय नुदोंमोन बावैसो सिगां जोंनि दिपेन बर' आदाखौबो क्रकडाइल टियार्सखौ बाहायनाय नुदोंमोन दा खोथाया रायजोफोर बे क्रकडाइल टियार्सनि गुबै अर्थआनो जाहैबाय ओरैबायदि दुखुजोंहाय गाबना दिन्थिफ्लानाय माने आ सेडनेस अफ टियार होनना बुङो ना इंलिसाव स' बे एक्चुअलि मानिफ्राय बे सोदोबा फैया क्रकडाइल टियार्स बे सेन्टेन्सआ मा फोरमायोनो एनसियेन्ट माने आगुनि बायदिब्ला बे मोनसे बुंनाय दङ जे गोलेरा गावनि आदारखौहाय जेब्ला जानो हमो बा जानो लायो बै समाव आदारखौ जानाय समाव मोदैया गयो जाहैदों माने बे मोनसे ओरैबायदि माने बाइ कनसेप्ट माने बेनो बुजायो जे आदारखौहाय जानानै बिथाङा गोजोननाय दङ सिङावहाय किन्तु सायावहाय दिन्थिनाया बेनो जे मोदै गदों किन्तु बे मोदै गनायनि खारना मा जे नांगौनि देरसिन बा गावनि हानायनि गोबांसिन जाना लानानै माने बै खस्थ'आ गनाय बे तारमाने किन्तु नुनायाव ओरैबायदि नुयो जे बिथाङा थारैनो दुखु मोननानै गाबदों किन्तु बे एक्चुअलि दुखु नङा बिथाङा दुखुखौ होनानै गावहा जे दिनै खस्थ' मोननानै भुगिबाय एक्चुअलि बिथाङा ग्रेडि जाबाय माने नांगौनि बारा सोना लाद्रायनाय जायनि जाहोनाव दिनै जि गोदोनि बायदि जे आवगायनि एनसियेन्ट खोथा जे बुजायनाय बायदि क्रकडाइला बा गोलेरा जेब्ला गावनि आदारखौ जानो लायो बै समावहाय मोदै गनाय बे खोथाखौ ओरैबायदि रुजुदों माने बाइ कनसेप्ट बेनो जे जानानै बाराद्राय जाफ्लांनानै खस्थ' मोननानै मोदै गनाय दा बेफोरबायदि मोदै लानानै दिनै रायजोफोरखौहाय बमब्रायनो नाजादों बेयो आरो सानबेसे सोलिबावगोन जिहेथु दिनै गासिबो बिथिङाव पिक्चारा जोबोद क्लियार जानानै दङ आरो स्पेशेलि दिनै जों मोनसे जिनिसखौहाय मोजाङै नोजोर होनानै नायोब्ला स्पष्ट नुहुरो आरो थिग बेबायदिनो जोङो नुनो मोन्दों दिनै जोङो UPPL पार्टी हिसाबै UPPLखौहाय थोंजोङै गोबांथार मुंजों दिनै रायजो राजाफोरखौ पाब्लिकफोरनि अपिनियनफोरखौ बिथांमोननि पइन्ट अफ भिउखौ जोङो नोजोर होयोब्ला खोनानो मोनबोबाय थादों सोरबा बायदिया बुङो उल्टां फाल्टां माने उल्टा फाल्टा पार्टी बेफोरबायदि मोनसे मोजां मुं आङो दिनै UPPLनि फारसे दिनै मोननो हादों सासे बेक्तिया आंनो हरदोंमोन आङो बिथांनि मुंखौहाय मेनसन खालामथ'ला जोबोद माने UPPLनि फुल एब्रिभिएसन हिसाबै बे जोबोद माने गनायथावना जादों मा सानो नोंथांमोना बेखौ फोरमायहरनो हागोन आं जायखिजाया फरायथिना होनो सानदों इउनाइटेड पोस्टार प्रमोशन लिमिटेड or Union of Poster Promotion Limited थिग बेबायदि UPPLनि जेरै जोङो दिनै मोगथाङावबो नुयो नैबे 5 बोसोराव जोङो नोजोर होना नायोब्ला गोबांथार माखासे टेम्परारि जोङो प्रग्राम्स बा फ्लेगशिप स्किम बिथांमोना होनो बेफोरबायदि जोङो हस्ट खालामनाय नुबाय बायदिसिना फेस्टिभेल्स अकस्मात फोसावो बेनि थाखाय गोबां एडभार्टाइजमेन्ट पोस्टारिं लेबेलिं मिडिया पर्टेल मिडिया सेटेलाइट मिडियानि गेजेरजों बिथांमोना फोसावदिङो लामा सामा जोङो पोस्टार गोबांथार माने बेफोरबायदि होनाय नुयो सोरबा सासे आसामनि केबिनेट मिनिस्टार फैगौबानो पोस्टारनि माने ओरैबायदि बाना जेन माने माबा मोनसे बिराद गिदिर हाइलाइट खालामो बिथांमोना जेन माने प्रेक्टिकेलि मावनाया जिर' नाथाय एडभार्टाइजमेन्ट प्रमोशन खालामनो बिथांमोना 5 बोसोराव दिनै फेलें जायाखै नैबे फिल्डआवहाय बे बिथिङाव बिथांमोना जोबोद जौगानो हादों दा बेजों सोमोन्दो जों गोबां जोङो दिनै समावहाय रियेलिटिजों जोङो प्रेक्टिकेलि बेखौ रुजुना नायोब्ला बेखौ नुहुरो माखासे एग्जाम्पल नोंथांमोना होनो सानो जेरै नलेज फेस्टिभेलफोर बायदि
मा एक्चुअली जों गेन खालामनो हादों हायाखै आं बेखौ एक्जेक्ट पार्सेन्ट नोंथांमोननो बुंनो सानाखै नोंथांमोना बेखौ बिजिरना नायनो हागोन बाट दिनै नलेज फेस्टिभेलखौ बिथांमोना खुंदोंमोन जोबोद मोजां इनिशिएटिभमोन बाट बे मानो थाखाय माने फर अ शर्ट पिरियड अफ टाइम माने खुंनानै ओरैनो जोबलांबाय बिनि उनाव गैला बेनि फारसे खबर गैला खौरां गैला गेजेर ससेयाव जोङो स्पर्ट्सनि फारसे नुदों गोबां बायदिसिना प्रग्राम अर्गानाइज खालामनाय बाट बेनि उनावहाय मा मेजर स्टेप्स लादों बिथांमोना बेबो नोजोर होनो गोनां बेबायदिनो बड'लेण्ड महोत्सबफोर बायदि आरो माने टेम्परारिलि बिथांमोना माखासे प्रग्राम्सफोरखौ हस्ट खालामदों बेफोरबायदि अर्गानाइज खालामदों स' टटेल वेस्ट ओरैबायदि वेस्ट माने बेफोर फैसा बा बेवहाय जेखिनि फान्ड एल'केट खालामदोंमोन जेसेबां फान्ड इउटिलाइज खालामदोंमोन बेफोरो दिनै जोङो गोबां माने मावनो गोनां खामानि बेफोरावहाय हयथ' बिथांमोना जे रायजो राजाफोरनो 100% एसिउरेन्स होदोंमोन सरकारा खनसे फैयोब्ला जिहेतु बिथांमोननि स्ल'गानानो दंखायो परिबर्तन दरखार हाग्रामा हाताव बिटिसि बाचाव परिबर्तन दरखार प्रमद बर' सरकार होननानै बिथांमोना बे स्ल'गानजोंहाय आवगायबोदोंमोन नाथाय जों दिनै नुबाय बे एक्चुअली एज अ होल जोंनि बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफोरनि थार माने जौगानायखौ बिथांमोना लुगैमारदोंमोन ना गावबा गावनि बेक्तिगत इन्डिभिजुवेल पलिटिकेल केरियार होन बा गावनि लाइफखौ सेटेलमेन्ट खालामनायनिसो मोनसे प्रि प्लान माने बेफोरबायदि प्रग्राम थांखि बिथांमोना लादोंमोन बे आन्दलननि गेजेरजों दिनै बिटिसि एकर्डनि उनाव जे थामथि गोरोबथा होनानै दिनै गोबां माने माखासे मिसलिड खालामनाय बायदि जोङो नुयो गोबां मिस इनफरमेसन शेयार खालामदों गोबां रायजो राजाफोरनि इमोशनजों गेलेदों सेन्टिमेन्टजों गेलेदों दिनै सासे आइजोआ बुंदों नोंथांमोना नैबे भिडिअखौहाय ससे दिन्थिनो लुबैयो आरो बेबायदि मेरला दङ थेवब्लाबो बिथाङा जाखिनि बुंनांगौ गुबै पइन्ट्सखौ फोरमायदों नोंथांमोना नायोब्ला निश्चय आं सानो आं बुंफिननांगौनि दरखार जानाय नङा प्रमद बर'नि गियाना सोरखौबा बुहोनाय सोरखौबा मानसि फाथायना बुहोनाय थाखा होनानै बुहोनाय अबावबा हा फाननायसो जागासिनो दं माथो दिनै बे मिडियानि गेजेरजों आं बुङाखै बे दायाव आं जरित गैया होननानै जुदि मिडियानि गेजेरजों फोसावाबा प्रमद बर'खौनो जोङो जेब्लायबो गुन्दा बाहायनि होननानै जों एक्सेप्ट खालामगोन राजायाबो गनायगोन गासिबो गनायगासिनो दङ जों बेसेबां हागौ खस्थ' खालामबोदोंमोन हागौ आसार सावन भाद्र आसिननि सान्दुङाव जोङो ट्रेन जथेदों दिनै बै समाव आंहाबो मेम्बार फैदोंमोन हिनजाव मानसिनो दिनै पावार होआ होननानै आङो मेम्बारनिफ्राय होखारजादों UPPL निफ्राय आङो मेम्बारखौ मावनो मोनाखै प्रमद बर'आ खोनाहैदोंना खोनाहैयाखै बेफोरखौ मानो दिनै UPPL आव हिनजाव मानसिया होनबा पावारखौ मोना होननानै जोङो हिनजाव मानसिया मिथिगौ नोंथांमोना नुनो हाबाय दिनै रायजो राजाफोरा मा आसा खालामदोंमोन खालामाखैमोन माने सानथ्र'हायै ओरैबायदि सिमां मिजिं दङमोन बे दिनै बे 5 बोसोरावनो थेर बेथेर जानो हमबाय आरो बिथांमोननि गेजेरावनो सोरबा सानैसोआ बुंसोलायो जे नैबे 5 बोसोरनि गेजेराव जोङो उमुक थुमुक पार्टिखौ दोलोखौ अस्तित्व गैयै खालामगोन होननानै दिनै नाथाय बे गासिबो बिथांमोननि बुंनाया गावसोरनि फारसेसो नाङाखैथ' जिहेतु दिनै 5 बोसोराव जोङो ओरैबायदि थेर बेथेर आलाय सिलाय जानायखौ नुहुरदों जे बे 5 बोसोरनि उनाव बिथांमोननि अबस्थाया बिथांमोननि जे कन्डिशना बिथांमोननि जे जाखांफुनाय जे लाइफ स्टाइलजों बिथांमोना दिनै गावखौ एडजास्ट खालामनानै लाबाय बिथांमोना बे लाइफ स्टाइलखौ नैबे दान्दिसे समनि थाखाय हयथ' मोजाङै आलो गोजोनै थानो हाबावगोन बेनि उनाव बिथांमोननि स्टेन्डार्डआ जे डिग्रेड जानो थांगासिनो दं बिथांमोननि जे गोदान समावहाय बै फार्स्ट टाइमनि थाखाय साइरेन दामथिंनानै गावसोरनि गभर्नमेन्ट भेहिकल्सफोरखौ जे बिथांमोना PSOफोर लानानै बेरायनो मोन्दोंमोन EMफोरा स्पेसियेलि एन्ड MCLAफोरा ओरैबायदि माने मोनसे टेबरजों माने मोनसे लेभेलजों बिथांमोना
जाय साधारन रायजो राजाफोरखौ मूर्ख साजायना बिथांमोना दिनै बिथांमोननि सायाव गावसोरखौहाय गादियाव फज' होनाय रायजो राजाफोरखौ नेवसिगारनानै साननैसो लेभेल दिन्थिनाय बे दिनै जोबफैनो हमदों। दिनै जायखौहाय जिगाब रायनाय आं अलरेडि गोबांबार भिडिअ'आवहाय बेखौ मेनसन खालामबाय। दिनै बिथांमोनजों जोगार जानानै जोंहा मानाव गेदेर CM बिथांनि अबस्थायानो बेबायदिब्ला सानना नायदो। बिथांमोना बबे लेभेलसिम कमप्रमाइज खालामदों जानांगौ, जायखौ जोङो दिनै सानबाबो सानथ्र'हायि आरो जों बुजिना मोनो जायनि थाखाय दिनै नैबे बिथांमोननि अबस्थाया माने जि एक्शन बिथांमोना लादोंमोन बेनि अपोजिट रिएक्शन बिथांमोना बेखौ मोनगासिनो दङ। आरो बेनिखायनो दिनैनि समावहाय जोङो CM बिथांखौ आरो बिथांजों लोगोसे बिथांनि मा होनो बेखौ सेला बेला जिमान दङ मोखां सोम सोम जानायखौ नुदों। आरो प्रमद आदा बिथांनि देहाखौबो नायनानै जोबोद माने दुखुनांथाव नुहुरो। उन्दुनाय गैया बेसारा बिथाङा मोजाङै उन्दुनो हाया खोमा। दा बेफोरबायदि जोङो नुयो। दा जियानो हक खिन्थु बे 5 बोसोराव जाबायदि थगायदों 100% एसुरेन्स होदों। इभेन जोंनि माहारियारि आफादाबो जाखिनि माने जोङो एक्सपेक्ट खालामाखैमोन। मोनसे गोख्रों संगठन हिसाबै जोङो दाबो मानियो, नाथाय बेवहाय किसुमान बेक्तिगत दैदेनगिरिफोरनि सार्थआव दिनै हारि मोनसेया आफादजों लोगोसे हारिया दिनै सोंखारि जानो गोनां बाध्य जादों। आरो बुंनांगोन जों दिनै सुथुरखौ जोङो दिनै गुबुनखौ आसि थुबा जानाय नङा। दिनै सुथुरा जोंनि गेजेरावनो जोंनि माखासे इन्डिभिजुवेल साननाय हनायनि थाखाय जों दिनै एज अ कालेक्टिभ ग्रुपआव जों डिसकासन खालामजानो गोनां जादों। दिनै बिथांमोना गावनि थांखिनिफ्राय हयथ' लामाखौ डाइभार्ट खालामनानै बेलेग बिथिङाव आगान होनायनि दिनै नैफोरबायदि परिस्थितिया फैदों। जायनि जाहोनाव दिनै बिथांमोना पलिटिकेलि एक्सप'ज जानानै दिनै सोंखारि जानो गोनां जादों, रायजानो गोनां जादों, बखिजानो गोनां जादों। बर' बिमा हिसाबै, आइजो माहारि हिसाबै जाखिनि बिथांमोना दिनै जोबथारनायाव रायजोफोर नैबेखौनो बुंगोन आं जे दिनै बिथाङा जायनि फारसे जिगाब रायनाय बाथ्राखौ आं जेथु बुंदोंमोन। दिनै जिगाब रायसे रायनानै बोजबनानैबो लाबाय। बोजबनायनि उनाव दिनै बिथाङा गावनो निजे जोगार जाबाय जे दिनै मिडियानि सिगाङावबो गावनि मोखांखौ दिन्थिनो लाजिनाय बायदि सम दिनै बिथांनावहाय फैबाय। अब्ला सासे गाहाय गुदियाव थाग्राया दिनै बेबायदि अबस्थाब्ला साननाय दिनै रायजो राजाफ्रा बेसेबां आलाय सिलाय जानानै दङ। समखौसो नेनानै दङ आरो बेनि फिननायखौ होनो थाखाय जोबोर हांखुर जानानै दं रायजोफोरा। दा माब्ला फोसावगोन इलेक्शना बेखौ नेनानै दङ आरो रिजाल्टआ थाबैनो फैगोन। आरो दिनैनि समावहाय गोबां लाहार फाहार सोलिगासिनो दङ गोदान सरकारखौहाय वेलकाम खालामनो थाखाय। बे पिक्चारा जोबोद स्पस्ट जानानै फैदों। बाखि नोंथांमोननि सेरावहाय बेबायदि आपडेट्स लानानैहाय फैनो रेगुलारलि आं नाजाबाय थागोन। समनि एसे आंखाल जानायलाय सोलाबि जानायखाय आङो हास्लाबाखै। जियानो हक नाजागोन, सेस्ताया थागोन। रायजो राजाफोरनि थाखाय जेब्लायबो नोंथांमोननो सैथोखौ दिन्थिनो नाजागोन। बाखि नेगेटिभ कमेन्ट्स हरग्रायाथ' थाखायो। मोजां गाज्रिनि गेजेरजोंनो जोङो आवगायलांनांगोन। मोजांबो थागोन, गाज्रिबो थागोन। बुजिया बुजिलांगोन बे आसा थाबाय। बाखि लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ। टिल देन स्टे टिउन। बाय बाय।